गिबिसिनथारावनो अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डनि जानानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो बावहरनाय थाबाय। दिनै जोङो अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डनि जानानै मोनसे प्रेस मिट लानाय जादों आरो बिनि गेजेरजों जोङो रायजोनि गेजेराव मोनसे सैथोथि बाथ्राखौ जोङो फोसावनो थाखाय थि खालामनाय जादों। मैया जोङो खौरां बिजोंनि गेजेरजों जों नुदों उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय उत्तर रावनागर गामिनि सासे सेंग्राया जिउ गोमादों आरो बे जिउ गोमानाय सेंग्रानि बिफाया खौरां गेजेरनि गेजेरजों फोरमायनायाव जोङो जाथायखौ जों मोनथिदों आरो बे जाथायखौ जों मोनथिनानै थारैनो जों दुखु मोनदों। बेबायदि जाथाया जोंनि गेजेराव जानाङामोन। थारैनो बियो दुखुनांथावना। बेवहाय बे जाथायनि सायाव जोंबो दुखु फोरमायदों। दा बाथ्राया जाहैबाय बे थैनानै थांनाय जोंनि बे लाइमोननि बिफा जुगसन दैमारिया मैया खौरां बिजोंनि गेजेरजों माखासे बाथ्राफोरखौ बुंदोंमोन आरो बे बाथ्राफोरखौ माखासे निउस पर्टेलफोरा ओरैबायदि दामनायखौ जों नुदों जे अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डनि अर्थात गोदानै दाजानाय पलिटिकेल पार्टीनि सोद्रोमाया बिथांनि बिसानि जिउ फोजोबनायाव थोंजों सोमोन्दो दङ होनना बुंनाय बाथ्राफोरखौ जोङो खौरां बिजोंनि गेजेरजों जों नुनो मोनबाय आरो बेखौ नुनानै जोङो थारैनो दुखुबो मोनदों आरो जों संखिदों। जाय बाथ्राया दिनै नंथारा, जाय बेक्तिखौ दिनै जुगसन दैमारि बिथाङा गावनि गथ'नि जिउ फोजोबनायाव लोब्बा दङ होननानै बुंदों, बै बेक्तिया अर्थात पंकिराज दैमारिया अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डनि सोद्रोमा नङा। बे बाथ्राखौ जोङो बयबो मोनथिगौ आरो बे सैथोथिखौनो दिनै नंखायै फोसावनायखौ दिनै जोङो निउस मिडिया खौरां बिजोङाव जों मैया नुनो मोनबाय। थ' बिनि सायावनो जोङो क्लियारिफिकेसन जों होनो नागिरदों। अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डआ थांनाय 2 एप्रिलाव जोनोम मोन्दों आरो बेबायदिनो जोङो माखासे थांखिफोरखौ लानानै पार्टीखौ फेहेरनायनि बेलायाव जों खामानि मावदों। दिनै जोंनि पार्टीनि गुबै थांखियानो गोजोननाय, सैथोथि आरो गावजों गाव अनज्लायनाय, जौगालांनो हानाय बा जौगानायनि सायाव खामानि मावनाय, बेफोरबायदि थांखिखौ लानानै जिहेतु अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डआ जोनोम मोन्दों। थ' बे बिथिङाव दिनै जोङो नुबाय जे अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डनि सासे सोद्रोमाया सासे सेंग्रानि जिउ फोजोबदों होननानै खौरां फोसावनायखौ जों नुदों। थ' जों सिदायैनो बुंनो हायो अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डआ दासिम उदालगुरि जिल्ला कमिटि जों दानो हायाखै। उदालगुरि जिल्लानि सिङाव जोङो हरसिंगा ब्लक कमिटि दादों आरो भैरबकुन्द ब्लकनि सिङाव जों मोनसेल' प्राइमारि दादों। थ' दिनै जोङो बे ब्लक कमिटि दानानै लानायाव पंकिराज दैमारिया जोंनि बे पार्टीनि खुनु बिबान बिहा गैया आरो प्लास बियो मेम्बारशिपबो नङा। आरो दिनै अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डआ मेम्बारशिप ड्राइभनि सायाव जों खामानि मावाखै। बेवहाय बे बेक्तिया जोंनि अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डनि सोद्रोमा नङा। बेवहाय जाय निउस पर्टेलफ्रा बेखौ फोसावबाय बेयो नंखाय जे अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डनि सासे सोद्रोमाया सासे सेंग्रानि अर्थात उत्तर रावनागरनि सेंग्रानि जिउ फोजोबनायाव लोब्बा दङ होनना बुंनाय बाथ्राया टटेलि नंखाय। बेवहाय जोङो खावलायनो हास्थायदों सोरनिबा बुंनाय बाथ्राफोरखौ खोनानाय बाथ्राफोरखौ लानानै जे मेडियाफोरनि गेजेराव बेबायदि नंखाय बाथ्राफोरखौ फोसावा आरो बेफोरखौ फोसावनानै समाजनि गेजेराव जाहाथे जेन गुरलाय गुजाय असान्ति मोनसे थासारि लाबोआ, बेखौनो जोङो खावलायदों। दिनै पार्टीनि मुंखौ गाज्रि खालामनो गोबां खेथ्रआव बा गोबां बिथिङाव बा गोबां समाव सोरबा पलिसि लानानै दिनै खामानिबो मावनो हागौ। थ' बेवहायनो जों बुंदों दिनै जाय मेडियाफोरा बेखौ फोसावदों सैथोथिया नंगौना नङा। दिनै पर्टेलनि गोबां बेक्तिफोरा जोंजों सिनायलायो, जोंजों कन्टेक्टआव दङ, बिथांमोना सोंनो हायोमोन जे नोंथांमोननि अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डनि बे सोद्रोमाया नंमारगौना नंमारा, बे बाथ्राखौ बिथांमोना जोंखौ सोंनो हायोमोन। खिन्थु सोङाखै बिथांमोना, सिदायैनो बिथांमोना अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डनि सासे सोद्रोमाया सेंग्रा सासेनि जिउ फोजोबनायाव लोब्बा लाखिदों बा थोंजोङै सोमोन्दो दं होननानै फोसावदों। थ' बेवहाय जों थारैनो जों दुखु मोनदों आरो जोङो गोख्रोङैबो खावलायदों बा गोख्रोङैबो जों बुंगोन दिनैनि तारिखाव बेबायदि नंखाय खौरां फोसावनायनिफ्राय जोंनि खौरांगिरिफ्रा गोजानाव थानांगौ। जोबनायाव जि जाथाया जानानै थांबाय बेखौ दिनै जोंहा बुंनो हानाय जेबो गैया। जों थारैनो बे जाथायखौ दुखु मोनदों आरो बेयो दिनै आन्डार इनभेस्टिगेसनाव दङ। स' आयेना दिनै बेखौ फोरमायगोन सोर दायनिगिरि नङा, बेखौ समजों लोगोसे जों नुलांबाय थागोन। जाय गथ'आ गावनि अबथिरा जिउखौ फोजोबना लानो गोनां जाबाय, बै गथ'नि जिउ आत्माया जाहाथे जेन सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनहैयो, इसोरनि गुरियाव बिथाङा जाहाथे जेन थाहैनो हायो, बेखौ जोंनिफ्रायबो अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डनिफ्रायबो आर'ज गाबहरनाय थाबाय।